एडभार्टाइज होनानै इन्टारभिउ लानायखौबो जों नुदों बोसोरसेयानो जाबाय एपइन्टमेन्ट होनाय नुदों होनबा आं बे टेट मास्टार आरो आसामनि जायफोर एपइन्टमेन्ट जानो थाखाय बिटिसिनो प्रमद बर' बिथांनो अथरिटि हरबाय बिनि खोथाखौ बुङाखै आं बिटिसिआव थानाय थार्ड ग्रेड फर्थनि खोथाखौ आं बुंगोन दासिमबो 1929 पस्ट दासिमबो दङ दिनैनि तारिखहालागै दङ 4 बोसोर बारलांबाय 5 बोसोर जानो आरो 20 दिन मान बाखि दासिमबो पस्टखौ मानो होआखै बिनि दायनिगिरिया सोर हाग्रामाया होनाङा होनना बुंदोंबा बुङाखै नङा कंग्रेसआ होनांगौ होनाङा होनना बुंदोंबा बुङाखै नङा बिजेपिआ होनो हाया होनना बुंदोंबा बुङाखै नङा प्रमद बर'आ गावनि गोहोजों मानो हायाखै दासिमबो दोङो 1929टा पस्ट दासिमबो दङ मानो होआखै दाखालि बाव इन्टारभिउ जालांबाय दासिमबो दिनै एपइन्टमेन्ट राननो हायाखै बोसोरसेयानो जानोसै बेखौनो दिनै स्टुडेन्टफ्रा बुंहरो जों इन्टारभिउ होबाय फरेस्टनि माबा माबिनि किन्तु दिनैसिमबो एपइन्टमेन्ट राननायखौ दिनै नुनो मोनाखै आं बै स्कुलनि एलपिनि टेटनि खोथाखौ आं बुङाखै बेफोर स्टेटनि मेटार दिनै बिटिसिआ गावनि गोहोजों होनो हानाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ मानो होआखै होनना आं दाबो बुंगोन होदों होनबा लाबोलाय दिनै सोरखौ होदों नायनि दिन्थिलाय बे पस्टआ मानो दाबो दङ मब्ला होगोन होदो होनायखौथ' लुबैदों बे 1929 पस्टआ मानो सारि बोसोर मानो थाखो मानो होआखैसो मा कारनाव होआखैसो बेखौ रायजोनो बुंनानै होदो फरायसा आफादफोरनो बुंनानै होदो स्टुडेन्टफोरनो बुंनानै होदो जे मानो होनो हायाखैसो कारनखौ खिन्थानानै होदो मानो सारि बोसोर थाबोखो दासो मानो इन्टारभिउनि मानो दिनै एडभार्टाइजनि दिनै फोसावदों नै इलेक्सना गाबोन समफोरनो मास मोननैनि उनावनो जानोसै दासो मानो बै समाव मानो थाखो दाबो दङ पस्टआ फैसाराबोथ' दङ